खुलुमबाय लोगोफोर आंनि गुड बडलेण्ड चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि खाथियाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरो दिनैनि भिडिअआव आं माखासे रायजोफोरनो बाथ्रा शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर दिनै बोथोराबो ओरैबायदि गरममोन नालाय सानावथ' माने दा बुंखासै आरो गरमा ओरैबायदि गरम जाखादों बापरे बा गोलोमनानै दासो खामानिबो मावदोंमोन नालाय आङो एसे दुगैखां लोबखांनो दा दसेब्लाबो भिडिअ बानायनोसै होननानै माखासे रायजोफोरनो बाथ्राखौ शेयार खालामसै होननानै आं बे दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांगोन आरो दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांब्लानो गासैखौबो मिथिलांखागोन लोगोफोर लोगोफोर जों बयबो सुकुर आलि होननायखौ भारत नाङैनो बा अल आसामावनो मुंदांखा मानसि होननानै जों गासैबो मिथियो जायखौ जोङो सुकुर आलि होननानै सासे माने ससियेल मिडियायाव ओरैबायदि भाइराल मानसि बिथाङा बे सुकुर आलिया जोंनि बिटिआरनि जाय दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' सार आरो मानगोनां हाग्रामा सार बिथांमोननि माखासे बाथ्रा सावरायनाय माखासे बाथ्रा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ शेयार खालामनाय माखासे बाथ्रा बुंनायखौ जों भाइराल जानायखौ नुनो मोनदों बेनिनो आं दिनै माखासे भिडिअखौ लाबोदों लोगोफोर स' बिथाङा धुबुरी जिल्लायाव गावबो केन्डिडेट दायो दा केन्डिडेट जानानै दङ केन्डिडेट हिसाबै दा बिथाङाबो इलेक्सन दारिगासिनो दा जोंनि भारतआव दायो एमपिनि इलेक्सन जागासिनो सोलिगासिनो दासिमबो जोबाखै जेब्लासिम रिजाल्टआ मोना इलेक्सना जोबनानै रिजाल्ट मोना अब्लासिम माने हांगामायानो जोबखानाय नङा नालाय दा बे समावनो बेबायदि समावनो सुकुर आलि बिथाङा जाय मुंदांखा मानसि जाय फेमास मानसि बिथाङा जोंनि बिटिआरनि जाय गुबुन जिल्लानि मानसियाबो जोंनि बडलेण्ड बारनानै बा जोंनि बिटिआरखौ बारनाय मानसियाबो दा जोंनि बिटिआरनि माखासे दैदेनगिरिफोरनि सायाव माखासे बाथ्रा बुंदों दा बिथांनि फारसे रायजोफ्रा मा सानो बे कमेन्ट खालामनानै फोरमाय कमेन्ट खालामनानै रायजोफोरनो मा फोरमायनो सानदों लोगोफोर नोंथांमोनाबो कमेन्टजों फोरमायहरदो स' बिदिब्ला भिडिअखौ नायदो लोगोफोर आं बांद्राय गोबाव खालामा भिडिअ क्लिपखौ नायब्लानो नोंथांमोना सुकुर आलि बिथाङा मा बाथ्रा फोरमायदों जोंनि गेदेमा बिथांमोननि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना गासैखौबो नुलांजोबगोन लोगोफोर थ'दो बिदिब्ला भिडिअ क्लिपखौ नायनोसै 2025 চনত বিপিএফ সরকার আহিব এই কথাটি স্পষ্ট পরন্তু ইতিমধ্যে আউট কোৱা হৈছে আৰু আউট হ'বই এই কথাটি স্পষ্ট কোকৰাঝাৰত আমাৰ হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়া খাম্বা বৰকাৰী যি প্ৰাৰ্থী আছিলে নাঙ্গলৰ তেওঁলোকে জিকিছে একমাত্ৰ খাম্বা বৰকাৰী ভোট দিয়াৰ কাৰণটো হৈছে পৰমদৰু মানে পৰমদ বড়ো যিখিনি কাম কৰিছে বা বিটিসি যিখিনি অন্যায় অত্যাচাৰ কৰিছে তাৰ কাৰণে পৰমদৰুক মুখখিনি চাই নাঙ্গলক ভোটখিনি দিছে একমাত্ৰ পৰমদৰ কাৰণে বিটিসি দিছে কাৰণ বিটিসি মানুহক যিখিনি কাম কৰিছে যিখিনি বিটিসি ৰাইজক হাৰাশাস্তি কৰিলে একো কৰিব পৰা নাই তাত 4টা বছৰ গ'ল প্ৰায় 5টা বছৰ ৰুলিং চলিব গতিকে 5টা বছৰ ৰুলিং চলি আছে পৰমদৰৰ শাসনত কি কৰিছে কি কৰা নাই অনলি বিটিসি বিক্ৰী কৰিছে সব কিছুতে বিক্ৰী কৰিলে কৰাৰ পিছত কিছুমান এছেম্বলিটো অলপ ডিজাইন কৰিছে তেওঁলোকে এনেকুৱা এজন চিবে বস্তুখিনি যিখিনি সামগ্ৰী আছিল সেইখিনি হাগ্ৰামাৰ সামগ্ৰী তেওঁলোকে বিক্ৰী কৰি দি তেওঁ নতুন মানে নিজৰ পইচা সেই পইচা যদি ৰাস্তা ঘাটত কৰিব পাৰিলে হয় ৰাইজে নিশ্চয় তেওঁ সুযোগ এবাৰ কৰি দিলা হয় গতিকে তেওঁলোকে পৰমদৰুক এবাৰহে সুযোগ কৰি দিছিলে গতিকে দ্বিতীয়বাৰ আৰু 2025 চনত বিপিএফ সরকার আহিব এই কথাটি স্পষ্ট পরন্তু ইতিমধ্যে আউট কোৱা হৈছে আৰু আউট হ'বই এই কথাটি স্পষ্ট लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा बुजिखो आरो रायजोफोरनो मा फोरमायनो सानदों कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर दा बिथांनि बुंनाय बाथ्राया थार ना नंखाय ना बिथाङा मा साननानै बुंदों दा मानि थाखाय बुंदों बेफोरबायदि सासे गोजाननि जाय बिटिआर बारनानै धुबुरी बायदियाव दायो सासे केन्डिडेट जानानै दङ बियो बेसेबांबा गोजाननि मानसिया दा बिटिआरनि बाथ्राखौ बोरै बुंहोनो हाखो दा बोरै बुंहरलायनो हादों बेनि बाथ्राखौ नोंथांमोना मा फोरमायनो सानो दा कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो दा बिथाङा थार बाथ्रा बुंदों ना नंखाय बाथ्रा बुंदों दा रायजोफोरनि सायावसै आरो दा कमेन्ट खालामनानै फोरमायदो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ माबाफोर गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो लोगोफोर स' दिनै बेसेनोसै आंनि भिडिअआ आं बेसेयावनो दोनबाय लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय